खुलुमबाय नृत्य छाया कला आंगननिफ्राय गासिबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ सिगाङावनो बावहरग्रोनाय थाबाय। नृत्य छाया कला आंगन की तरफ से आप सभी को मेरा सादर प्रणाम। दिनैनि बे भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय जोङो नृत्य छाया कला आंगननिफ्राय मोनसे अनलाइन डान्स आरो सावगारि आखिनाय बादायलायनाय लाबोनो नागिरदों इंडिपेंडेंस डे 15 अगस्तनि नामावहाय। इस वीडियो का बनाने का कारण ये है कि हम लोग नृत्य छाया कला आंगन की तरफ से एक ऑनलाइन डांस एंड आर्ट कंपटीशन लेके आ रही है 15 अगस्त इंडिपेंडेंस डे की नाम पर। बेयावहाय गासिबो बिथांमोना पार्टिसिपेट खालामनो हागोन। बेयावहाय जेबो एजनि लिमिट गैया आरो मोसानाय आयदायावबो बेयाव जेबो बाउन्डारि गैया, जेबो अबजेक्शन गैया। एनी डांस फर्म नोंथांमोना बेयावहाय खालामनो हागोन। बिथांमोना गावनि रोंगौथिखौ जिबायदि जेनेबा सोलोंनानै दङ बैखौ बिथांमोना दिन्थिनो हागोन। बेयावहाय टाइमिंआ जाहैगोन, मोसानायनि टाइमिंआ जाहैगोन 2.5 आरो 3 मिनिटनि गेजेराव जानांगोन। सिगाङावनो जायफोर मोसागोन, जायफोर बादायगिरि बिथांमोना फार्स्टआवनो गावनि इन्ट्र, गावनि नाम आरो डिस्ट्रिक्ट आरो स्टेटखौ बे मोनथामखौ मेनसन खालामनांगोन। बेनि उनावहाय भिडिअखौ शुट खालामनो हागोन। आरो बे भिडिअ बानायनायावहाय जोङो मोनसे माबाखौ होदो, मा होनो, जेरै जोङो मबाइलखौ भार्टिकेल साइजआव लायालासिनो हराइजेन्टेल साइजआवहाय लानानै बे भिडिअखौ बिथांमोना शुट खालामनो हागोन। बेयावहाय जोङो टप 10 सेलेक्ट खालामग्रोगोन। बे टप 10 निफ्राय जोङो फर्स्ट आरो सेकेंड विनरखौ लाखिनाय जागोन। इस कंपटीशन में कोई भी डांस फॉर्म आप कर सकते हैं, इसमें कोई मतलब ऑब्जेक्शन नहीं है। एनी डांस फॉर्म आप लोग मतलब करके दिखा सकते हैं। इसमें डांस का टाइम लिमिट है 2.5 और 3 मिनट के अंदर में आपको पार्टिसिपेट करना है। और इसमें सबसे पहले आपको क्या करना है, फर्स्ट में आपको अपना इंट्रो देना है, अपना नाम, डिस्ट्रिक्ट और स्टेट, इस तीनों को आपको मेंशन करना है। इसके बाद आपको वीडियो स्टार्ट करना है। और इसमें क्या करना है, जैसे जब वीडियो शूट करेंगे तो आप उसको वर्टिकल साइज में ना लेके आप उसको हॉरिजॉन्टल साइज में लेके इस वीडियो को मतलब शूट कीजिए। बे सावगारि आखिनाय बादायलायनायावबो जेबो रुल आरो रेगुलेशन गैया। बिथांमोना जायफोर बाहागो लागोन बिसोरो जिकुनु मिडियाम साइजआवनो सावगारिखौ आखिनानै हरनो हागोन। आरो बेयावहाय गावनि जि क्रिएटिव माइंडजों माने बिथांमोना आखिनो गोसो बेखौ आखिनानै हरनो हागोन। इस कंपटीशन में आर्ट का भी कोई रूल रेगुलेशन नहीं है। इसमें आप लोग कोई सा भी मीडियम साइज में आप पेंटिंग करके बेच सकते हैं। अपना क्रिएटिविटी मतलब जो भी है आप उसको दिखा सकते हैं। जायफोर बिथांमोना बादायलायनायावहाय देरहागोन बै बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे स्पेशल एवार्ड जेनेबा प्राइज लाखिदों। बेयावहाय बिथांमोननि थाखाय जायफोर फर्स्ट आरो सेकेंड विनर जागोन बिसोरनि थाखाय जोङो सार्टिफिकेटजों लोगोसे बेफोरबायदि पेन्टिं माउसिमा बसुमतारिया गावनि आखाइजोंनो पेन्टिं खालामनाय बिदि एवार्ड होगोन आरो लोगोसेयैनो कैश मनी फर्स्ट आरो सेकेंड विनरफोरनि थाखाय। इसमें हम लोग क्या कर रही है, जो लोग मतलब सिलेक्शन होंगे फर्स्ट और सेकेंड विनर होंगे उन लोगों के लिए सर्टिफिकेट नृत्य छाया कला आंगन की तरफ से सर्टिफिकेट और इस तरह की पेंटिंग जो मौसमा बसुमतारी अपनी हाथों से खुद पेंटिंग करके फर्स्ट और सेकेंड विनर को दिया जाएगा और इसके साथ कैश मनी। तो आप लोग क्यों देर कर रही हो, आप लोग स्क्रीन में दी हुई गई नंबर पे कॉल कीजिए और फॉर्म भरिए और पार्टिसिपेट कीजिए। तो आप लोग इसका फॉर्म डांसर छायाश्री पेज में जाके आप इसका लिंक देख सकते हैं और वहाँ पे लिंक में आप लोग जाके फॉर्म भर सकते हैं, फॉर्म सबमिट कर सकते हैं। डांसर छायाश्री पेजावहाय नोंथांमोना थांनानै बिनि लिंकखौ मोनगोन आरो बे लिंकआव थांनानै बिथांमोना फर्मखौ सबमिट खालामनो हागोन। बेयावनो गासिबो डिटेल्स होखानाय दंखायो। बेयावहाय जेबो टाफ माने जेबो माबा गैया, इजियैनो नोंथांमोना फर्मखौ फरायनो हागोन। जास्ट नाम, फादार्स नाम माने पेरेन्ट्सनि नाम, ओमफ्राय डेट अफ बार्थ, ओमफ्राय क्वालिफिकेशन, ओमफ्राय बिनि उनावहाय इमेल एड्रेस बा फन नम्बर, ओमफ्राय लोगोसेयैनो बेयावहाय जायफोर बिथांमोना माने जेनेबा फिस पे खालामगोन बै पेखौहाय स्क्रिनशटखौ आपलोड होनो थाखाय मोनसे अपसन दोनखादों। ओमफ्राय बिनि उनावहाय लास्टावहाय साबमिट अपसनाव नोंथांमोना अके थुना होबानो बे फर्मा साबमिट जागोन।
इस फॉर्म को भरने के लिए बहुत इजी है, इजी प्रोसेस में आप लोग फॉर्म भर सकते हैं, इसमें कोई प्रॉब्लम नहीं है। डांसर सह्याद्री पेज में जाके आप लोग उस लिंक में जाके वहाँ पे लिंक ऑलरेडी दिया हुआ है पोस्टर के साथ, तो उस लिंक में जाके आप लोग क्लिक कीजिए और उसके बाद फॉर्म भर दीजिए। उसमें फॉर्म में कोई ऐसा मतलब टफ नहीं है, आप लोग मतलब आराम से इजीली से आप उसको भर सकते हैं। उसमें नेम्स और पेरेंट्स का नेम, डेट ऑफ बर्थ, क्वालिफिकेशन, ईमेल एड्रेस, फ़ोन नंबर, और इसके बाद जो आप लोग फीस पे करेंगे तो उसका मतलब स्क्रीनशॉट लेके उसमें अपलोड करने के लिए एक ऑप्शन दे के रखा है, और इसके नीचे में बस सबमिट का ऑप्शन आप उसको क्लिक कर दीजिए तो फॉर्म सबमिट हो जाएगा। और इसके बाद जैसे मतलब पेंटिंग का जो भी मतलब पिक होगा उसको आप डॉक्यूमेंट्स फाइल में या फिर PDF फाइल्स में आप उसको मेल एड्रेस में या फिर व्हाट्सएप दी गई व्हाट्सएप नंबर में आप उसको सेंड कर सकते हैं। भिडियो को बिथांमोना बेबायदिनो खालामनो हागोन, जेरैहाय बेयावहाय मा होनो फन नम्बर व्हाट्सएप नम्बरावबो हरनो हागोन, नङाबा इमेल एड्रेसावबो नोंथांमोना बेखौ सेन्ड खालामनो हागोन। स' बिथांमोना गोबाव खालामालासिनो बयबो फन नम्बरखौ थिखो आरो मेल एड्रेसावहाय सेन्ड खालाम, थाबैनो कन्टेक्ट खालाम, थाबैनो पार्टिसिपेट खालामनो नाजा। थैंक यू।